खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान बोसोराव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबावबाय सबाय माजे फवारनाय महर लानोसै दामगै ओमफ्राय ब्लाउसखौफोरा जोबोद सोलाब जाबाय हानायावनो इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामोन प्लिज सोरबाफोर गोदान मोननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय ना बेनिफ्राय माबा मोनजानो नागिरदों आरो ना थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लाउसआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो हे भगबान ओमफ्राय नै गेसआ मायाव प्रब्लेम जाखो आरो बेबो रोहो रोहो उखुन्दैसो गबावबाय नै आंनिबाथ' नैबे पाइपनिफ्राय रेगुलेटरनि गेजेराव माबा मोनसे रेगुलेटर नङाबा पाइप जागोन नङाबा माथो बेखौथ' सुनानै लाबाय सक सका गोदानो थेवबाबो नायदो सेस नायलाय कुकारा थारमाने आलु परथा जानो होननानै आं नाङामा आलु रुदों आरोना बिथाङा बिथिंजाय रुदोंमोन उखुन्दै गग्राथिंहाय एकदम दांबाय आङो नै अरदाबाव संनाय बादिसो आरोना ओमफ्राय बेखौ मानजिनोसै आं दासो जुनाफोर मैया गेन्दे गेलावनो संनाय जादोंमोन नालाय बिथाङा बानायबाय बेयावनो दम लगे लगे आंबो संदोंमोन आरोना मानजिनो मोनलायलायाखैमोन गावहा अरदाब सेराव दुंबुर दुंबुर माबा आथा नागासिनो दङ ओमफ्राय आलुखौ आरामसे सिफ्लेनोसै आरोना बिदिनो अभार रुयो बियो बिजियादि आलुनि फाग्लि नालाय दा बांद्रायसिगोनलाय आरो आलु परथाबो जागोन लोगोसे आरो आलु बाथोनबो जाफासिगोनलाय आरोना अयनाय दान्दिसे उनाव ओमफ्राय आं जि थोरसि मानजि खलायथारबाय आरोना खिन्थु ओरैबायदि माराम गोरानै फुख'बाबो खारा आरोना हा बोरैबा दोनहाबनानै बुख्रा खाबायहाय इयो बाहेरायाव बनथारनानै मानजि खथाराबा जाला खि गोरलै गलायनाय खौबो बासनफोराजों मानजिलायथारबाय आं नै खारा आं नुवाखै नोंनि बनखौ ओइयावसो दं ओइलाय बाबा नुहरदों नोंथां थाथ'थोंसै बिदिनो माथो होनबावनो नालाय ओमफ्राय नै अयनाय प्रब्लेमखौनो बुजिनानै मोनला आङो एफा सक सका बानायनानै लाबाय 240 थाखा ना मानि 250आनोमोन खोमा बेयावनो खाथार बियो समस्या पाइपखौनो सोलायनानैसो नायनांसिगोन थोस दिनै हांगारा नायनानै अयनायहाय ओमफ्राय आरो खुनु खोथा गैलालै बिथांनि मिलौहाबलायनाय गाइखेरजों साहा फुदुंसैलै आङो ओमफ्राय थेमा मोनसे जोब्बायानो हरैहाय ओमफ्राय माया बिमानै मोननाव मोननैल' लांफादोंदां ओमफ्राय नैबेखौबो सिथाबनानै थायो नालाय होलायो आरोना आङो माने बेनिफ्राय गलिथों दै गुदुं नङाबा गाया नालाय बियो लाथा लाथा बुस्थुना ओंखायनो गारनायाव गैया आरोना नायदो वाव हाइजें फेरलेबसे देना होदां मोदोमफ्रु जानायनि एकदम हिट फुदुंना लोंसै आरोना बेसोरखौ साहापात होबाय आङो हिटके गोदौबाय थाथोंसै बियो एबारना इयाव जइन जाफैलायबाय आङो बोरै बेलथाय होलायाखै हो बेलथाय होलाफैयाखै नों है बा दा एसे माबा लागायगोन आरो जों थाव एसे होआ रिफाइन एसे होनानै जागोन आं बांद्राय गोरान जानो हाया बे सावग्रोगोन आरो आलु परथा मानि बियो हो आलु चाटनिया बांद्राय मारबाय आंनि भागो थामारबाय नै दा जानोसैलाय आङो मोजांके लाबो होमबालाय नाङाबालाय आं थालायनांनाय नङादां ओइ नैबेनि थाखायनो आरो आं न' सिगौमोन थांनो मोनोबा आरो नेटवर्क जाबाहायनो बेफोरबायदि जाबाबो एकदम लिलालाहाय ओंखायनो जाया आङो ओइ बिथां फैबाल'सो बिथाङा जाहोबाल'सो जाया नङाबा जाखायाबा आं मा सुना बाबाखौ सावदों नामा नों बाबाखौ सावदों हा बाबाखौ मानो सावनांगौ दबाना है कैसे दबाऊं सावनाङा बिफाखौ बोख्ला बोख्लि जानो आखायाव लाहांबाय ओमफ्राय नै मैयानि सब्जिया जोंना मैयानि टमेट' आग्लायनायासो आरोना टमेट' नाजों नाथ' गैला ओमफ्राय टमेट' आरो बरिया गोथाव जाखादों नै घन'नो सायाबो लाबाय गुदुं गुदुं एवगासिनो जागासिनो फुंनि जानानै साफा जालायबाय ओमफ्राय एसे गोबोरखि थरस्रायनानै लिरनोसो सानदोंमोन आङो खामानिया ओमफ्राय बेखौ मावनो ना बेखौ सक्तिमान नुदों प्रेक्टिस खालामखानांगौ माने आं दिनै बेखौसो मावगोन आरो देनां आरो ना नों थियार फैबा नोंलाय मा खालामगोन नोंथ' खेथिबो मावफेराखैलै भाइ नोंथ' खेथिबो मावनो रोंनाय नङा आंहा देन बिफाजों एसे मावजाबबोबावदों नोंथ' खेथिबो मावफेराखै जेबो मावफेराखै मा मावनानै जानो जों मावनानै जानोबोथ' कास्टमार नांगोन ना पक'रा दखान होनानै जागोन आंहा पक'रा दखान नों जेबो गैयाबा नों खालाय दैफोर कापखौ सुदे दे नों बेखौ दांफ्लाबाय थानो नाङा आं खासिगोन माखौ देखायदों बा र' बैयाव एसे दै होबावनांगोन दां सिङाव जाबाय अर होनसै आङो ब्ला ब्लानो आदसा
अफ्रिखौ एसे लागोन ना जिस्रि खानांगौ ना बाब जिस्रिखौ गिसि खालामनांगोन खानांगोन आंबो बेयावसो रोंदों दे जों मावनो अबेसे प्रेक्टिस जाखाबाय आंबो रोंखाबाय दै होखानाय होनदों दाख्लै माइया थिननायालाय थिनाखैमोन आं सोंदों नालाय जों मावनो लागा गैया नामा होननानै दङ दंनायालाय होनना बुंदों आरो थिनलांनो हास्लाबाखै माने अर्डार होनो हास्लाबाखै आंखौ मावनानै दोननो हास्लाबाखै आरो टाइम मिलायबा मावगोन आं होनदां टाइमाथ' दाबो मिलायामोन जायै लोङै बिराद टाइम थांबायमोन बुदों आंखौ गाइसमोन फाथो सिनाजों हाबाब बिदि दा खालामथार नोङो ओमफ्राय आङो बे अराबो दंखायो जेथिया दैया होखानाय होन्दोंमोन मावनोसै सुनाफोर आरो माथोबाव अमा आदाराबो ओंखाम संनाया एसेल'सै थोनाय नंला बेखौ गाबोनफोर लिरनोसै आं माने बियो बिदि गानाय नङा नै बियो गाहोजोबो आरोना लिरबाबो दानो गाजोबगोन आरो बेयावनो फुंनि बेलासिनि सानसे बेयावनो थायो नालाय नायजाला ओमफ्राय आं मेव मेव मोनजोब्बाय आरोना बेयावनो संगासिनो दङ आरो माथो दौरे मेरे दिलखौ थां र' खाग्रोनोसै आङो भगबान मावनांगौ दं जेथिया आरो माथोबाव सुनाफोर नायनानैबो थानो हाया आरो आं जुदि मावाबा माइया सफैस्लाबनानै मावनांगोनलाय बेखौ गुगु गागानो ओंखायनो ओइ बाद दे खामानिया जाबाय थागोन आस्थे आस्थे होननानै मावनो आखायाव लाबाय आरोना नै ओमफ्राय गेस गजानो गिनानै आङो जिस्रि फानखांनानैहाय अफ्रिखौ आरो लिरना होबावोमोन आरोना बे जौनिखौनो बिगाबखौहाय ओमफ्राय बिदि खालामलायला साननानै आङो जिस्रिखौनो दै फिसिनानै मोजां माने टाइट टुइट खानानै दानसै सानबाय आरोना जिस्रियाबो मेरलाखा नालाय फारि फारि ना रोहो रोहो जोंथ'थोंसै र' अरा गोमोरसि जांबायमोन ना बाब नानिया हब्राथारदों ओइ बदमाइस खावसे सिबस्रां हाबाफारि दंबावो सुनाफोर लोथो लोथो मोनलायबाय आं ओंखाम संग्रानिफ्राय बेयाव फैलाय बिनिफ्राय बेयाव फैलाय फुंनिफ्रायनो आसिबारसो जाबाय खोमा थांलाय फैलायानो आरोना नानिया मा जाखो बिसिनालाय नै ओरै हानहरनो जेबो लाब गैया बेरा होबाबो दाउआनो जालाङोबालाय मा खेथि खालामसै नोंलाय बेहाय नै गारहरनोसै आं ओरैहाय नो नानिया बेयावनो दंहैयो मा खालामदों मा मादों आं नायनो सोलाबाहाय स्रां स्रिं सिबस्रांखांनायजों सिं सास्रोलायनाय ओमफ्राय आंना दैयाबो खुन्दै खुहांबाय नै फरथम ओमफ्राय फार्स्टनिखौ दुंहोनो एसे दिगदार जायोना रेडि लाखाबायबो आङो दुंबावनांगौ एसे दासो एसे दुंहांदों अराबो बारा ग्लोम ग्लोम होजाया जौ मोनामदों ना मादों एसे थाल लादोंमोन आं मोनामाखै खानाया जायाबाथ' लिक जानानै गयोना औवाखै सुनाफोर जादों आरोना मजबुतनो ओमफ्राय ओरैबायदि समस्या अमाया मैया खुन्थियाव सोनानै होनायखौ मालाबानो बस'बावबायसो खुन्थियाखौनो ओमफ्राय सासेखौ गोदान दोनसै दोबाय थाबाय सोबाय गनाय नंला जा बोलो गोरा जादों बियो दादागिरिया ज' ओमफ्राय गनाय लोगो लोगो दरजाखौ खांख्रां खालामहैलायो आरो इनि खुन्थियाखौ बायदि बेयाव खुरगोन बियो खुरनानै लुंखिं होगोन बियो मोजां दोबाव असब्ब'आ गय बिफांखौ आरो अख्लाबावबाय हनै ओरैनो जिर' मिरौ नुवा नुस्लाबा मालाबानो मा बुखो आरो दोबावनोसै हाखाया बेखौ बोलो गोराखाथार होथार खुरनानै लुंखिं होगोन बोरैबाथार साइस जाथारदों सफा फिसा ओंखाम मोनजायो ओंखाम ओंख्रि दोथार बुद्रांदां जाखांनानै बोलो जादों बे दासो समायदों दा बिखौबा सोरखौबा आदा बथल होगोन बन बोथ्रोदनो माबानो दांजेननोनो बायो दांबाय लुखुर लाखार नानि हाबाब नै गारिया भगबान नों बेखौ बनानै जिरायदो बा नानि देहाय दे माइ लामनांगौमोन सान्दुंआनो थोबफासेबो गैया आरोना समस्या कयेकदिन थांबानो कन्ट्रलनि माइरंसो जानांसिगोन न'नि माइरं मोनजानाय नंला माइया दाखालिहाय लामहोनानै लानो रोङाखै दा गैया आरोना सान्दुं दुंबानो फारि माइ लामनांगोन हरै फारसेथिं जौ मावहां आरो ओरै फारसेथिं ओंखामजों दालि खेमसेनो जानखाबाय सुनाफोर आंहा ओमफ्राय सिन्था गैया ओंख्रियाथ' सबाय दंमोन एसे बेखौ ओमफ्राय मैया ना एवथ'नाय दंखायोना बेजों लागावनोसै ओरै दालि रुदों बेनिफ्रायहाय आरो टेनसन गैबावा आरोना ओइ नै मैद्रु जेंगावसो लाबोखादों मैया लाइ लाबोदों माबा बुथुवा सिन्थायनो लानानै फैबाय बायनानै बेखौनो भाजि खालामसै आरोना हेभिनो ओमफ्राय ओरैबायदि गुसु सुइटार खुनाया बारा गुसुसो मोनसिनबाय आङो गानफिननांसिगोनसो दहाय सिबनायाव हाखार गरम मोन्दोंमोन आरोना बेयाव अदाब गुदियाव आरामसे सायनोसै हनै सेकेन्ड पार्टआबो आंना उखुन्दै खुहांबाय
आयदै ग्रोब ग्रोब भगबान सिङा बेद्रायसिगोन बन दानखायाखै फिसा फिसा दाबो बन दानाबालाय सायला सायलि सायना होगौमोन बियो दे दानथोंसै दुंहांलायबाय एकदम मटरजों खेमसेनो दैखौ नै बेबायदि लाबाय आङो लाबोनानै आरोना रोगाबाय थानो माननानै मायाबो बिदिनो लाखायो आंसो बावनानै दङमोन बाल्थिंसे रोगानानै होगुलायबायसो जाबाय एबार ओमफ्राय दान्दिसे उनाव मानो आंनि दालिबो सबायबो गाबा होननानै नायफैबाय आङो मिनिथावथाव गेसाथ' जोबनानै दङ अके गेसा जोब्बाय दे मोनसे दंखायो लगायबाय मालाय रेगुलेटरजों बेजों मिलाया ना माया लगायबाबो जाया जै अन खालामबाय फिसखि फिस गेसानो ओरैबादि गयो महा समस्या ना ओरैनो सानसु देदेननानै आङो संनो आखायाव लादों टाइमानो गैखाला बिनि सायाव आरो महा भेजालाना मानसिनि जिबनफ्रावबो मा जायो मा जाया हमनो हाला आङो भगबान बिथाङा चेक खालामलायबाय गेसाथ' गवा जालायोहाय नोंनि चेक खालामनायखौ बाथो लगायनानै खनसे नाय नोङो होननानै गावखौ बख'नानै लगायहोबाय आं गावजोंबो फिस कि फिस दा ओइथिं नामायलांदों सोरनाव मोनथ'यो सोरनाव मोनथ'वा लायथ'सिगोन आरो बियो ओमफ्राय सोलायनानै होफैनांसिगोन बेबा माला लाखिनायमोन जारलाहाय सिमाफोर जारला आरोना हनै बेनो थाथ'थोंसै गेजेर गेजेर सोरनावबा बिदिनो खोनायो आङो आरो आंबो सिगाङाव मालाबा मोनखांबायदां दा अरदाबाव संहैनो होननोबो अरदाबाव लुन आंना जौआनो दाबो जायाखै आरो फारसेथिं एनिवेस नाम्बार बेफोर आंनि हालोदसै माथो बुंबावनो सम बिदिनो जायो ओमफ्राय बेखिनिखौ नोंथांमोनजों फिसा ब्लग खालामनानै शेयार खालामबाय आङो मा मोनजादों मा जानो नागिरदों मा अबस्था सोरबा मोजांबाय मोनबासै मोजां मोनाखैबा मार गुलिनानै थांदो आरोना दा जायफोरा आंनि बेखिनि ब्लगसखौनो फरायनाय लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बाय प्रब्लेमा जेखियानो जादोला मिनि थानांगौहाय सनाफोर ओमफ्राय ओंखाम जानाया दिनै 2ता 3ता जालांनो हासिगौ बार्थडे आरोना जेब्लाखि मोनजादोला आलु परथा दुमब्रां जाखा नालाय बयबो थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय